बायदि लुयो जों खिथादों फारसेनिफ्राय जोङो सिल्क इन्दिखौ इरि सिल्क होनो नालाय बे इरिखौ जोङो एम्फौ लानानै आखाइजों लुनानै दिरुननानै जोङो बे जिखौ दायो बेनिखायनो जों बेखौ बेसेबां दामाव फाननो गोनां जायो होननानै बुंफोरनानै होनो गोनां जादों आरो गामसा जोंनि गामसा आर'नाइ मिसिंनि जि लांदोंमोन जोङो बिहु गामसा मिसिं माफ्लार मिसिं मेख्ला सादर जोंनि दख'ना गामसा जों गासैखौबो लांनाय जादोंमोन आरो गासैबो प्रडाक्टखौनो एसे एसे जों आसामनि जिखिनि जोंनि जाथि जनगस्थ'नि जिफोर दङना बे जिफोरखौ जों गासैखौबो एसे एसे बुथुमनानै लांनाय जादोंमोन आरो बेवहाय जों मोजाङैनो सेल खालामनो हादों आरो बे जिनि सोमोन्दै जोङो गासैनिबो सिगाङाव माने बुंफोरनानै होनो गोनां जादों आरो जिखौ सोंफैयो फैनानै नैबे जिया मा जि होनो बेखौ बिदि होनो बेखौ बिदि होनो होननानै जों बुंफोरजोबनानै होनो गोनां जादों आरो बे समाव जिहेतु बर'नि हारिमु बे गाननाय जोमनाय बेखौ नों सासे आइजो जानानै बा बेयाव लोब्बा लानानै नैबे ओनसोलनि जौगानाय आरो बर' रायजो राजाफोरखौ मोनसे गोजौ थाखोआव सिनायथि होनायाव दा बे माबायदि मोनदों जेनेबा नोङो जे बर'नि गाननाय जोमनायखौ गुबुन हारिनो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों जिहेथु जोंथ' आंथ' दख'नाखौनो गाननानै माने एगजिबिसनखौ होबाय थादों सानफ्रामबो गोजोननाय मोनदों जों आंनि ड्रेसखौ गाननानै एगजिबिसन खालामहैनो हानानै आरो आं जोंनि रायजोफोरखौ जोंनि बर' हारिफोरखौ बा बर' माहारिफोरखौ आइजोफोरखौ आं खावलायगोन माने जोंनि जाथिनि दानाय लुनायखौ माने जों गारजोबलांनो हमबायमोन बे गारनो हमनायखौ जों दानि उन्दै उन्दै जाखांफुनाय गथ'फोरखौ माने जोङो दानाय लुनाय फोरोंफिननानै माने जोंनि जाथिनि माबाफोरखौ गोजौआव मोनथिहोनो थाखाय बयनोबो मोनथिहोनो थाखाय जोंनि आइजोफोरखौ आं खावलायगोन आरो बयबो दाफिननांगौ दानायखौ गारनाङा इन्दि लुनाय गारनाङा एम्फौ लानाय एम्फौ फिसिनाय गारनाङा जोंनि गासैबो गामसानिफ्राय लानानै दख'नानिफ्राय लानानै आर'नाइनिफ्राय लानानै गासैबो जिफोरखौ जोंनि उन्दै उन्दै बा जोंनि फिसाफोरखौ जों फोरोंनायाव जोङो मदद होनांगौ आं बेखौनो खावलायगोन माने दख'ना गानबानो जे सोरबा हाबा माबा मोनसे बाहेरायाव बेरायहैबा माबा मोनसे जागोन बा जोंखौ माबा मोनसे सोरबा नासयगोन सोरबा मोनसे गाज्रि नोजोर खालामगोन बे आंनि नोजोराव फैयाखै आरो माने आं दा मुम्बाइआव एगजिबिसन जानायाव आं दख'नाखौनो गाननानै बेरायदों एगजिबिसनावबो आं दख'नाखौनो गानदों जों सानसे रिकुवेस्ट खालामनानै सारमोनखौ बुंनानै जोङो बेरायदों सार जों दसे मुम्बाइ नायनि जोङो एगजिबिसन जोब्बा जोङो बेरायनो मोननाय नंला जोंना समाबो सर्ट होननानै जोङो बुंनानै थांनायाव सारमोना जोंखौ हगार हरदों खिन्थु बे बेरायनो थांनायावबो आं दख'नाखौनो गाननानै बेरायदों बेवहाय जोङो सानैल' थांखादोंमोन नालाय आसामनिफ्राय जों बेरायनो एसे उसुबिदा मोननानै जों हारियानानि सानै गथ'खौ लानानै बेरायदों आरो पान्जाबि गथ'खौ लानानै बेरायदों आरो बेयावबो आङो दख'नाखौनो गाननानै बेरायदों आरो गाननायनि बेलायाव बा बेरायहैनायाव थांनायाव रावहाबो जेबो खहा जाया गिनांगौ गैया गाव मोजाङै थानानै मोजाङै बेरायबानो बेनो मोजां आरोना बेखौनो आङो सानो आरो जोंनि बर' बिमाफोरा बा बर' आइजोफोरा फारसेयाव थाङोबा गुबुन ड्रेस गाननांगौनि जेबो खोथा फैया दख'नाखौनो गाननानै मिसेस बिमला बसुमतारी आं बे सृजनजों लोगोसे जोंनि हिरिम्बा शिल्प समबाय समितिनि आइजोफोरखौ एसे हेफाजाब खालामो आं मानोना आङो दानाय लुनायाव बहुत इन्टारेस्टेड आरो उन्दैनिफ्रायनो आं दानाय लुनायखौ खालामबोदों आरो बेखौ आं गारनो हायाखै बेखौ गारनो हाया जानानैनो आं दिनैसिम बिसोरखौ आं खिथु होसोनानैबाबो बर'नि जोबलांनाय जेरै आगर गुबै जेरै मा होनो बेयो गरखा गंब्रै गासैबो टाइपनि फुटबल आगरनिफ्राय लाव बेगरनिफ्राय गासैखौबो गारलांनायखौ आं गोदोनायखौ बिसोरखौ दाहोदों आरो बे दाहोनाय जिफोराबो दा सेल जायै गांसेबो गैला आरो दाहोफिननांसिगोन दाख्लैसो जानानै थांनाय बम्बेनि महाराष्ट्र सुरातआव आं बिसोरखौ एसेबाबो हेल्प खालामनानै दोननानै फैदों आरो बिसोरखौ फाननायजों लोगोसे आंबो माने सानथाम थाबोदों आरो सानथाम थानायाव माने आङो एकदम ओरैबा ओरै जोंनि आर'नाइखौ लानानै ओरै थंब्लेद देखायनायाव माने बिसोरो आं गाननाय बायदिखौनो नागिरफैफिनो आरो आं बेखौ लानानै बिराद अनुभब खालामदों जोंनि आइजोफोरा न'फोराव एसेबाबो टाइम मोननायाव जिफोरखौ दानानै बेखौ फालांगि खालामनायावबो एसे हरोबा न'खराव एसे सहाय जागोन आरो जोंनि गाननाय जोमनायफोरखौ बेलेग जाथिफोरखौ एक्सेप्ट खालामहोनानै जोङो मोनसे फालांगि गाहायै होनो हानाय आरो थांनानै थानाय राहा दिरुननो हागोन आरो मोजां जोङो बिजनेस लामा मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो आइजोफोरखौ मेसेज खालामनो सानो गोदो गारलांनाय साल गुन्दैफोरखौ आरो थिखोफिनदो आरो न'आव एसेबाबो गोरलै मेथदै दा आंनि बेयावनो फोरोंगासिनो दं आं बेंगलनिफ्राय लाबोदों आं फोरोंग्रा अस्टादफोर बे अस्टादफोर होनाया एसेबाबो इजि बे इजिखौ बयबो एक्सेप्ट खालामनो हागोन होननानै आं बयखौबो खावलायो आरो आंखौ लोगो हमनो थिनो बिजनेस लाइनाव लांनो हागोन जिफोरखौ सब टाइपनि दानो सोलोंनांगोन जियाव सोलोंनांगौ अबे रासोआव होनांगोन अबे खुन्दुंखौ अबे डिजाइन दाबा माबायो आरो मानसिया एक्सेप्ट खालामो साननैसो एक्सेप्ट खालामबानो साननैसो फानबानो मोनसिगोन
माबायदि जिया सेल जायो बिनि उनाव जोङो बे सेल जानाय जिखौनो जोङो दानांगौ आरो इजि मेथडै दानो जोङो सोलोंनांगौ। আমি ছাৰক বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ DDM ছাৰক। আমি তাত গৈ বহুত ভালে পাইছোঁ, বহুত মানে শিকিবও পাইছোঁ আৰু বহুত দেখিবলৈও পাইছোঁ। আমি বহুতেই ভাল পাইছোঁ। আৰু অসম ৰাইজক কি ক'ব এইখিনি অসমৰ ৰাইজক বা জনসাধাৰণক? অসমৰ ৰাইজক মানে বহুতেই ধন্যবাদ দিছোঁ কাৰণ সেই নাবাজাৰ পৰা আমাক পঠিয়াইছে আৰু আমিও যাব পাইছোঁ, আমি শিকিব পাইছোঁ আৰু বহুত বস্তু দেখিব পাইছোঁ। সেই তাত যেনেকৈ চলে আৰু হাতৰ পৰা যিকোনো বস্তু হেণ্ডলুম ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাতো এনেকৈ অহা নাই, আমাৰ অসমৰ পৰা আমিহে গৈছোঁ, এটা মাত্ৰ গৈছোঁ। তেতিয়া আমি তাত দেখিছোঁ, আমি বিকিছোঁ বস্তুবোৰো। তাৰপিছত সেই তাৰ মানুহবিলাকে বহুত ভালে পাইছে দেখি, অসমৰ মানুহ আহিছে বুলি বহুত সন্মানো জনাইছে আৰু আমাক বহুত থকা মেলা সুবিধা বহুত ভালেখিনি দিছে। কিবা জনাব লগা আছে নেকি আপোনালোকৰ ফালৰ পৰা? জনাব লগা মানে সেই তাত বস্তুবোৰ কেনেকৈ প্ৰডাক্ট হয় আৰু তাৰ পৰা কেনেকৈ আমি আৰু আগবাঢ়িব পাৰিম সেইবিলাক মানে। কিছু সহায়ৰ কাৰণে কিবা ক'ব নেকি? নাবাৰ্ডৰ পৰাতো আমি পালোঁ, আগতে পালেও মানে আগত যিমান পাইছিলোঁ তাতকৈ মানে অধিক পাবলৈ মানে চেষ্টা কৰিছোঁ আৰু সেই যেতিয়া ছাৰে যেন সহায় কৰে আমাক আৰু আগবাঢ়ি যাবলৈ, সেইটোৱে মোৰ কামনা। আৰু আমাৰ সৃজন ভলুণ্টাৰী অৰ্গেনাইজেশ্যনৰ সৌজন্যত গঢ় লৈ উঠা যিটো আমাৰ হিড়িম্বা শিল্প সমবায় সমিতি, তাৰে দুগৰাকী শিল্পীক আমি নাবাৰ্ডৰ ফালৰ পৰা আমি অসমক ৰিপ্ৰেজেণ্ট কৰি মুম্বাই চৰচ মেলালৈ পঠাইছিলোঁ। মুম্বাই চৰচ মেলা যিহেতু আপোনালোকে জানে যে বহুতে ভাল এখন প্ৰদৰ্শনী হয়। আমাৰ তেওঁলোকৰ বস্তু প্ৰদৰ্শনী কৰাৰ লগতে ভাল এটা বিক্ৰী হৈছে বুলি আজি গম পোৱা গৈছে। আৰু লগতে মই যিটো দেখা পাইছোঁ যে তেওঁলোকে আমাৰ এটা ভাল কনফিডেঞ্চ এটা লৈ আহিছে। তো আমি নাবাৰ্ডৰ ফালৰ পৰা আমি তেওঁলোকক ট্ৰেইনিং দি আহিছিলোঁ আগতে, আৰু বহুতখিনি আমি তেওঁলোকৰ লগত মাৰ্কেটিং ইণ্টাৰভেনশ্যন মেলা তেওঁলোকৰ সুবিধা কৰিছোঁ। আমি আগন্তুক সময়তো আমি তেনেকুৱা অলপ ট্ৰেইনিং এক্সপানশ্যন আৰু লগতে আমি বজাৰ এখন দিয়াৰ আমি ব্যৱস্থা চিন্তা পৰিকল্পনা কৰিছোঁ।